हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। आरो लोगोफोर भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय दे। स' नोंथांमोना आं दिनै अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि मोनसे आपडेट लाना फैदों दि भिडियोनि फुल डिटेल्स मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर आं दिनै बेरफुं सिखिरि प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय एक्टर जानो गोसोब्ला दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडियोखौ जुदि नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना होनानै दोननाय जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि सायाव एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि कास्टिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा कमेडियान एक्टर बिथां प्रेक्टिकल बसुमतारी आरो जस बसुमतारी दे लोगोफोर आरो मुनि नार्जारी दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बिसोरजों लोगोसे गोबां बे अफिसियेल मिउजिक भिडियोआव नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन। बिसोर जाबाय लेकेन, एनसि, सेजार, बेफुल, जितु, ललित, दैमालु, किलि, देरहासार, बिजितसुला, रैसुमै, रुपा, समायना आरो मनालिसा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्सखौ सोर खालामदों होनोब्ला बर'नि मुंदांखा गायक बिथां नयन बरगयारियानो खालामदों दे लोगोफोर आरो बिथाङानो मेथाइखौबो रोजाबदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि प्रडिउसारानो जादों बिजितसुला सिजार दे लोगोफोर। मेकआपखौ खालामदों बान्दाना औवारी दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे। आरो भिडियोखौ नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर।